बर' रायजो राजा थामहिनबा गासै आसामनिनो नोगोरारिफोरनिसिम गोदान बोसोर 2022 मायथाइ बेनि बयनिसिमबो बर' कसारी अनसाय गावारि खुंथायनि जानानै गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। गोदान बोसोर 2022 मायथाइया बयनिबो जिउआव गोजोननाय लाबोथों। जोंनि हारिनि थाखाय मावनो लानाय गासैबो थांखि मिजिं सिमांफोरा जाफुंसार जानो हाथों। बयबो संसाराव गोजोन आलो गोजोनै रायजो जानो हाथों, मोनजाथों। बयनिबो जिउआव गोजोन थासारिया फैथों। बे मिजिंजों गासैबो बर' रायजो राजा आरो आसामनि गासै हारि माहारि बयनिसिमबो आरोबाव खेबसे खरगंलायै बर' कसारी अनसाय गावारि खुंथायनि जानानै जोङो बा आंनिफ्राय गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। आफा इसोरनाव आर'ज गाबनाय जाहैबाय जोंनि जिउ लामायाव 2022 मायथाइया गमामायैनो गोजोन रादाबखौ लाबोना होफैथों। बेखौनो आङो आर'ज गाबबाय आरो रायजो राजानिसिम गाहाम हामलायथि बावहरनायनि आंनि बे दायनिसे रादाबखौ बावनो फोजोबबाय। गोजोन्थों। 2022 ইংৰাজী নৱবৰ্ষৰ আগমুহূৰ্তত সমূহ অসমবাসী ৰাইজলৈ গণতান্ত্ৰিক নাগৰিক সুৰক্ষা মঞ্চৰ তৰফৰ পৰা শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আগন্তুক বৰ্ষটো অসমৰ বাবে সম্প্ৰীতি আৰু কৰ্ম সংস্কৃতিৰ বৰ্ষ হওক তাৰ কামনা কৰিছোঁ। আৰু আমি দেখিবলৈ পালোঁ যে অসমৰ জাতীয় জীৱনৰ প্ৰতি ভাবুকি স্বৰূপ বিভিন্ন যি জ্বলন্ত সমস্যা আছে, এই জ্বলন্ত সমস্যাসমূহৰ বিশেষকৈ আমাৰ খিলঞ্জীয়া ৰাইজৰ প্ৰতি ভাবুকি স্বৰূপ নাগৰিকত্ব সংশোধনী বিধেয়কক লৈ যি আন্দোলন, কৰোনা মহামাৰী, বানপানী, গৰাখহনীয়া সমস্যাকে আদি কৰি যিবিলাক জ্বলন্ত সমস্যা যোৱা বৰ্ষটোত আমাক ক্ৰিয়া কৰিলে, তাৰ বাবে অসমৰ অৰ্থনৈতিক ভিত্তি সম্পূৰ্ণ বিধ্বস্ত হ'ল। আৰু এইখন নিৰ্বাচিত চৰকাৰে বিধ্বস্ত প্ৰায় অৰ্থনৈতিক ভিত্তি টনকিয়াল কৰিবলৈ যি পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিব লাগিছিলে, বিশেষকৈ অসমৰ খেতিয়ক ৰাইজক, অসমৰ নিবনুৱা যুৱক যুৱতীসকলক দক্ষতা বিকাশৰ জৰিয়তে কৰ্মসংস্থাপনৰ বাবে বা স্বনিয়োজনৰ বাবে উৎপাদনমুখী কৰ্মত নিয়োজিত কৰিবলৈ যি আঁচনি প্ৰস্তুত কৰি ইয়াক বাস্তৱ কাৰ্যকৰী কৰিবলৈ যি পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিব লাগিছিলে, সেইটো প্ৰত্যক্ষ আমি নহ'লোঁ। আৰু আমি এই ক্ষেত্ৰত আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে দিল্লী চৰকাৰত আমাৰ অসমক প্ৰতিনিধিত্ব কৰা অসমৰ সাংসদসকল, অসমৰ কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰীসকলে কেন্দ্ৰীয় চৰকাৰক সবল ভূমিকা গ্ৰহণ কৰি অসমৰ জাতীয় জীৱনৰ প্ৰতি ভাবুকি স্বৰূপ অসমৰ জ্বলন্ত সমস্যা, বানপানী, গৰাখহনীয়া সমস্যা, নিবনুৱা সমস্যা, সীমা সমস্যাকে আদি কৰি যি জ্বলন্ত সমস্যা অব্যাহত আছে, এই অব্যাহত থকা সমস্যাসমূহ সমাধানৰ কাৰণে কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ পৰা যি আঁচনি ইয়ালৈ আনিব লাগে, সেই ক্ষেত্ৰত সবলভাৱে পদক্ষেপ গ্ৰহণ কৰা আমি নেদেখিলোঁ। আৰু সেইকাৰণে আগন্তুক বৰ্ষটোত অসম চৰকাৰ আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰক, উভয় চৰকাৰে আমি আহ্বান জনাইছোঁ। আৰু বিশেষকৈ অসমৰ সাংসদসকল, কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰীসকলক দিল্লী চৰকাৰ ৰাজনৈতিক দলৰ বহতীয়া নহৈ অসমৰ ৰাইজৰ প্ৰতি দায়বদ্ধ হৈ অসমৰ সৰ্বাংগীন বিকাশ, উন্নয়ন আৰু খিলঞ্জীয়া ৰাইজৰ সুৰক্ষিত স্বাৰ্থৰ প্ৰতি কাম কৰিবলৈ আমি আহ্বান জনাইছোঁ। আৰু সদৌ একত গণতান্ত্ৰিক নাগৰিক সুৰক্ষা মঞ্চৰ তৰফৰ পৰা পুনৰ অসমবাসী ৰাইজলৈ, সকলো জাতি জনগোষ্ঠী সম্প্ৰদায়ৰ সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজলৈ আমি পুনৰবাৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আন্তৰিক শ্ৰদ্ধা জ্ঞাপন কৰিছোঁ। खुलुमबाय। नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया। दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 53थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि-हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, भेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय,
दखना गामसा आर'नाइ टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 8638911131789696896890 जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजी प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजी प्रडाक्शन इउट्युब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना द वाइल्ड टाइगार रेजर्ट। बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन, जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिभिजुवेल कटेज, माल्टि-क्यूजिन रेस्टुरेन्ट, जिप्सि साफारि, एलिफेन्ट साफारि, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994।